हायाबाबो आंना फिसाया थोरबो बोरबाबो सावगारि आखिनो बिबाय बायो आखियोबो हायाबाबो होमबाबो आखाइया मावजोबसै थिर गैला होनबाबो आंना फिसाया बेनो साबसिनमोन फरायनायाव मास्टारफ्राबो आंनि फिसाखौ फरायनायावबाबो बाख्नायोमोन इउएनआव हाबोमोन फरायनायनि थाखाय जेबो प्रब्लेम गैयामोन। दा रायजो राजानि अननाय आरो सरकारनि हेफाजाब मोनोबा नोंथांनि गथ'आ हामनायनि लामायाव दङ। आंनि फिसाया हामगोन आंहा बेखौ इसोरनाव फोथायनाय दङ। डक्टरा थिनहरदों गुवाहाटियाव लांनो हांनि प्रब्लेम आरो लेबाराबो एसे प्रब्लेम जाबायनो जोङो फैसा हायैनि थाखायनो फिसाखौ नायनानै दोनबाय थानाय बायदि जाबाय बेरामा सानफा एफा बारायगासिनो नैबे सप्तायावनो लांनो थिनदोंमोन जों फैसा हायैनि थाखाय दा जों ससे लामा ओंखारनोबो जों हाया फैसानि थाखायनो दिनैसिम फिसाया बिसिनायाव गोदोसोनानै दङ ओंखायनो रायजो राजानिफ्राय आं एसे अनसुंथाइ लुगैदों आंनि फिसाखौ जाहाथे अननानै रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ होयो मोजां खालामनो थाखाय आं बेखौनो लुगैयो आरो सरकारनिसिम मा आन्दोलन जानायगोन जेनेबा गथ'खौ बासायना सेभेनाव मोननाय लोगो लोगो बे गथ'आ नै बिदि गब्रायनो हादों आरो स्कुलाव खनसेबो थांनो मोनाखै एडमिसन खालामनो मोनदों। आंनि फिसाया आसागि नार्जारि दिनैसिम 3 मासानो जाबाय आं जेबो राहा आन्दायबाय सासे नङा सानै सासे फिसा गेजेराबो बिदिनो जाबाय मास मोनथाम जाबाय सासेयाबो पेरालाइसिसआव गोदोसोनानै थानाया दानि बिब'नि दुइसिन आदानि गिदिरा गोदोसोनानै थाबावबाय बिसिनायाव बेबो 3 मास खिथुआवबो गाराय जादों आंनि फिसाया स्कुलाव थांनो बिराद आफस'स रायखांबाय थायो मोदोम सानाय आलौनायानो उन्दुनो हाया आगस्टेनावबो नायदोंमोन रल आसामावबो नायदोंमोन हाया होनदों दा डक्टरा हांनि प्रब्लेम मोनदों दा थिनहरदों गुवाहाटियाव जों बेसिम लांनोनो दा राहायानो जेरैबो आन्दायबाय जों थाग्रा बिथा लखरलबसेल'सै दा बेखौ जों सासेनावनो जों फाननानै नायबाय जों रावनिबो अनसुंथाइ मोनाखै दिनैसिमबो जों बिटिआर सरकारनावबो एसे अनसुंथाइ लुगैदों दा जों सासे फिसाखौ नायनो नोंथांनि गथ'खौ बासायना लाखिनो गोसोथारनामोन नोंथांमोन आं बिराद आफस'स आंना फिसाया बिराद मोजां लाखिनोबा मोजां खालामनो थाखाय सरकारनावबो आं अनसुंथाइखौ आं लुगैयो आंनि फिसानि थाखाय आंना फिसाया फरायनायाव बिराद मोजांमोन दिनैसिम दासिमबाबो स्कुलखौनो रायखाङो इउएनआव हाबोमोन इउएनआवबो मास्टारफोरखौ नायनो लुगैदों होनदोंमोन फैयाखै सारमोनखौ आं नायनो लुगैदों होनदोंमोन। गथ'खौ मोजां खालामनो थाखाय दा बेसेबांसो थाखा फैसानि गोनांथि दङ? गथ'खौ फाहामनो थाखायथ' दाथ' हांनिबो प्रब्लेम आरो लेबारनिबो प्रब्लेम नांगोनानो 5-6 लाखसोआ नांगोन बिसिम नांगोन बेरामा 2-3 जाबाय बेखौ नायबा बेखौ बारा जायो बे नायबा बे बारा जायो दा आं फिसाखौनो आं नायनानै बेसे थानो आं सानफा एफा बेरामा बारायगासिनो आं ओंखायनो रायजो राजानिफ्रायबो अनसुंथाइ लुगैदोंमोन एसे सासे नङा सानै जाबाय सासेयावबो जों सम्पति फाननानै नायबाय जोब्बाय जों थानो जायगायानो गैला दा मोसौ मोसा हा हु जों फानजोब्बाय जों मानसिल'सै आरो दा गसंनानै थानोनो जों मानसियानो गसंनानै थानो जायगायानो गैला जों थानाय जायगायाबो मालायनिसो जाबाय दा ओंखायनो जों अनसुंथाइ लुगैदों बेनोसै आंनि खावलायनाया।